सिगाङाव फैदोंमोन मानसि गैयिनि थाखाय थांफिनबाय आं आरो दा फैफिनबावबाय आयौ आदै गुड हाब मा नाइट जालाबायखोब्रा आदै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय दे नोंनो फार्स्ट दां नोंहा बेसेबांसो जाखोब्रा नायनि आं नोंखौ नै साबसक्राइब खालामखानायसो दे आदै नायना लाखालाय बुरखां बसुमतारी आदै नै आं नै इय'निखौ नायदों बेहा दङ गासैहाय साबसक्राइबारा 61 5थाल' दे दावखोदों माथो एसे लासै लासै होलांबाय था बेनिफ्राय बुरखां आदै माबोरै खबरफ्रा नोंहा बेसेबांसो जाखो बुरखां आदै नायनि नोंहा नोंनाथ' मोजां दावखोखाबायनो माथो 151 32आव मोजां दे नोंना आदै बुरखां नोंना भिउसआबो एसे फैसाबदों लाइक होला होदो गावसिलाबायदो दे सुबुद मा जाखो नै नोंसोरजों एसे रायज्लायनो होनना फैबाय अखाया ज्राव ज्राव होबाय थादों नै ओंखायनो मा खालामना थानो माबाया भइसफ्रा थिगानो थांदोंना नायलाय एसे खोन्थाहर दै भइसफ्रा माबायदि थांदों नास्ता नुस्ताफोर जाना फैखाबाय नामा आदैमोन आदानि फिसालाफोर दे थिगानो दं लाइक गावसिना होनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय आंनिफ्राय इय' हानिसिंगो बुरखां बसुमतारी आदा मोजां खोनादों दे थेंक इउ स' माच मोजां खोनादोंबाथ' मोजाङानो सुबुद अके थांगौ नोंहाबो दंना गैया नायनि आं नोंहा दंना गैया माथो नोंहा मालानो गैया माथो दे थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय जिदि सोरगियारि अफिसियेल गुड मर्निं आदै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो लाइक गावसिना होदो आदै ओमफ्राय नोंजों सापर्ट दंना गैया नायना होलालाय नोंजोंबो सापर्ट दंखायो नै दंखायो दा नायना लाखालाय नै आदै आं फुरा माबा होनानै होखायो अल नटिफिकेसनावसो थुनानै होखायो आं ओंखायनो नोंसोरनो खोन्थाना होखाबाय आङो माबा भिउस फैयाखै माथो आदै नोंहा जिदि सोरगियारि बारा भिउस फैयाखै ओमफ्राय गासै बेसेबां नोंहा 38टा भिडिअ हगारबाय साबसक्राइबारा जाहैबाय 196 बेनिफ्राय गासिबो नैबेयाव फैदों आदैनि दुखु बिसोरो एसे फैदों आरो एसे बेनिफ्राय नैबे रानिबाबो फैदों एसे मोजाङै फैदों आरो मोजाङै भिउस फैदों बेहा जन्मनिना बेनिफ्राय खमावनो 1K सो जानांगौ होमबाना मोजां जायो आरो भिडिअआ रानि बसुमतारी लाइक दान होनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय गुड मर्निं थाबाय आंनिफ्राय जोबोर नै आं रानि नोंखौबो नायना होनि आं नोंखौबो फुरा गावसिना होखानायखासो नोंहा एसे दावखोथारबाय माथो आं नोंनो मैया 7टा होदों रानिनो आरो होबावगोन उनावहाय आंनि भिडिअखौ नायबाय थायोबा आरो बेलेगजों गावसिना होबावगोन
बेनिफ्राय नैबे मोसानायावनो नै बुरजा फैबाय दा आंनो बिराद नायखादों नोंनो बिराद मोजां मोजां माथो भिउसआ एसे मोजां मोजां माबाया गाज्रि नङा मोजाङानो बिदि नाजाबाय भिउसआथ' बारा गाज्रि नङामोन लाइक होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय रानिनिसिम आरो मा होनदों जेदि सोरगियारि शेयार खालामना हो आदै दे जागोन दे जागोन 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 आंनिखौबो खालामनानै हो बेनिफ्राय माबायाव आंनि माबायावबो मा होनो इउटुबावबो थांनानै माबा खालामनो हायो इउटुबाव आंनि वाट्सएप ग्रुपावबो हाबनो हायो आंहा वाट्सएप ग्रुप दं माबानि इउटुबनि आरोखि इउटुबनि वाट्सएप ग्रुप दङ जिएन एनिथिं फैबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव जोबोर जोबोर साबायखर थाबाय जिएन एनिथिंसिम जुदि सोरबाफोर आंनि बे माबा मा होनो इउटुबनि माबायाव हाबनो गोसो दङब्ला आंनि नाम्बारखौ लाना हो आंनाव हर आरोखि आंनो फन नाम्बारखौ हरनानै हो आंनि माबाखौ आंखौ फन खालाम आरो आंनि नाम्बारखौ ला सोरबाफोर जुदि आंनि इउटुबनि वाट्सएप ग्रुपाव हाबनो गोसो दङब्ला आंखौ फन खालामहर माने आं माबायाव सोना होगोन लालाय लानोबा सोरनोबाफोर नांगौ ना नाङा एसे खोन्थाहरलाय कमेन्टआव अननानै वाट्सएप ग्रुपाव हाबनो गोसो दङब्ला सोर सोरनो नांगौ एसे खोन्थाहर आंनि फन नाम्बारखौ होनो नागिरदों जुदि आंनि वाट्सएप ग्रुपाव हाबनो गोसोबा आंखौ फन खालामहरनो हागोन आंनि फन नाम्बारखौ लानो हागोन आरोखि आं डाइरेक्ट खुगाजों बुंना होगोन आंहाबो दहायनो सिखारदों रानि गालि आंहाबो दहायनो सिखारदों रानि गालि उन्दुगादुरि नांगौ न जेदिनो दे लालाय 9957340470 आरो एगेन 9957340470 बेनो आंनि नाम्बार आंखौ फन खालामना खोन्थाहरबानो जाबाय आं नोंनि माबाखौ वाट्सएप ग्रुपाव सोना होगोन आरोखि जेदि सोरगियारि अफिसियेल गुड मर्निं बाजैनिसिम जोबोर जोबोर साबायखर थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बेनिफ्राय बाजैना बेसेबांसो माबा दावखोखो नायना होनि आं बाजैहा बेसेबांसो दावखोखो कंग्रेचुलेसन थाबाय बाजैनिसिम 1K बारबावबायसो मालाय बाजैया 1.12 साबसक्राइबार जाबाय बेहा बेनिफ्राय माबाफ्रा भिडिअफ्रा आं नोंजों नै दंखायो दे बाजै नै माबाखौ नायखा आं नटिफिकेसन नायखा एकदम फुरा गावसिना होखानायखा आङो
बेनिफ्राय भिउसआ बारा गोजौ गोजौ दावखोआखै आरो बाजिना नैबेयाव दावखोदों आरो आन्दायबाय आं संसाराव मुगै जाबाय होननाय माबायाव मेथाइ दंमोनदां बे मेथाइआ एसे दावखोदों आरोखि 9.3K नो बाब्रे मोजां दावखोखादों बियो। बेनिफ्राय मिथि नार्जारि गावनि फिसायखौ गारफिनबाय होननानै मोनसे माबा होदोंमोनदां मेसेज होदोंमोनदां बेबो बाजैनिया। बेनिफ्राय ओमफ्राय सनिया कुइननि फिसाजो बेबो एसे दावखोदों बिनि माबायाबो आरो नैबे माबायाबो मा एसे दुखु सं मोनसे मेथाइ दंदां बे मेथाइआबो एसे दावखोदों आरोखि एसे मोजाङै दावखोखादों बेयो 14K भिउस जादों बेहा। बेनिफ्राय आद्रासो थाबाय माथो होननाय मेथाइ दंमोनदां बेबो बे माबाजों सेटिं खालामनानै होनाय आरो जोंना मिथि नार्जारिनि माबाजों। थेंक इउ आं नायनानै होबाय एसे। सोरबाफोर जुदि बाजैखौ सापर्ट खालामनो गोसो दङबा सापर्ट खालामनानै होबाय। लीना ब्रह्म फैबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय लीनानिसिम। आरो लाइक होआखैबा लाइक होना होदो आरो सोरबाफोर सापर्ट खालामनो गोसो दंबा सापर्ट खालामनानै। आच्छा बाजै ब्लगजों माबा गैया न लोगो गैया खालामनानै लादो बाजै ब्लगजों। बेनिफ्राय गावजों गावनो बाजै ब्लगा दंना गैया एसे बुंनानै होबाय। नोंनो खालामहरदो नोंहा माबा दंखायो ब्लुआ दंखायो नालाय नों खालामहरदो दे। सोरनोबाफोर ब्लुफोर नांगौबा बिहरबानो जाबाय आं होना होगोन। दे आगै एसे बुंना होदो सोरबाफोर जोंहा बाजै ब्लगजों लोगो दंना गैया आरो लोगो खालामलायदो गावजों गाव गासिबो नाफाम जाग्रा गोजाखासो जेबो सिन्था खालामलायनाङा। आंखौबो एसे अननानै लाइकखौ थुनानै होदो बयबो गावसिजोबनानै हो आरो गावजों गावनो गासिबो लोगो जाजोबलायदो आरोखि आं खावलायहरनाय थाबाय बयखौबो। यो आदै वाट्सएपआव गावसि हरबाय आं थेंक इउ आंनि नाम्बाराव थुनानै हरबानो जाबाय अके आंनि माबायाव हरगोन आङो। दे आंनि वाट्सएप ग्रुप दङ मोनसे इउटिउब मा होनो वाट्सएप फ्रेन्ड्स ग्रुप होननाय मोनसे माबा दं आरोखि बेयाव सोना होगोन आङो। जुदि नांगौब्ला आंनि नाम्बारखौ लाना हो ओमफ्राय आंखौ फन खालामना होबानो जाबाय आरोखि होमबानो आङो वाट्सएप ग्रुपाव सोना होनो हागोन आरो बेनो बिदिनो गोदान गोदान लोगोफोरखौबो लोगो मोनगोन। जिडि सोरगियारि मोनबायना मोनाखै आदै आं होबायमोन मानोथो दानबाय थाखोब्रा बाजै ब्लगालाय। लीना आगै जागोन दे आं खालामगोन होनना लोगो खालामलायदो बयबो। जिएनथ' नङा दां जिडिसो ओमफ्राय नाम्बारखौ मा होनखो आदै नोङो मोनबाय आदै दे नाम्बारखौ मोनबाय फन खालामना होदो दाहायफोर आंनि नाम्बाराव फन खालामहरबानो जाबाय। जिएन दं न दे ओइ नै जिएनआ दङ आं नागिरलाबाय थादों। आं सिआइडि नङा यो लोगो खालामलायदो बयजोंबो लोगो खालामलायजोबदो बयबो। नै जोंहा बुरखां दङ बुरखांजोंबो फुरा लोगो खालाम। लीना दङ जोंहा बाजै दङ बाजै बेजोंबो फुरा लोगो खालाम।
देनांहाय गासिबो साक्सेस जायोबा आलासि जाजोबलायनांगौ जोंहा। औलै आदै अखाया नै फुंनिफ्राय अखा हाबाय। जोंना नै गथ'आ कलेजाव थांनायासो दिगदार जालायदों एकदमबारे। गरम बन्द जायाखै जोंना कलेजनिया जोंना गथ'फोरना। रानि सुन्दुरि होनदोंलै नै रानि सुन्दुरि यय'आ अ रानि होनलायनाया। ओमफ्राय बाजैया मा होनदों यय' आगै आंजों लोगो जाया जादो सोरखौ बुंहरदों यय' नै जोंहा बाजैया लेंहरदों बाजै ब्लगा यय' लोगो जाहरदो बाजै ब्लगजों लोगो जाहरदो नै यय'खौ लेंहरदों जोंहा। माबा नांगौ नामा ब्लु नांगौबा आंखौ बुंहर लगायना होगोन आं। दे लोगो जालायदो सनाफोर होनहरदों नै जोंहा लिना ब्रह्मआ बयबो लिनाखौबो लोगो खालामहरजोबदो। जिबिता ब्रह्म फैबाय लकेल ब्लग जोबोर साबायखर थाबाय जोंहा जिबितानिसिम जोबोर साबायखर। आङो जिबिताखौ नायना होनि नै जिबिता आं नोंजों फुरा दंखायो नायलाय साबसक्राइबा फुरा माबा होखायो आङो अल नटिफिकेसनावसो थुना होखायो नुबाय दा। आं एसे गोबाव खोन्थाना होदों नुवाखैबो जानो हागौ जिबिता। बेनिफ्राय नोंनि भिउसखौ नायना होनोसै आङो नोंहा भिउसआ बेसेबां दङ। नै भिउसआ गाज्रि नङा 100सो जाखानांगौ जाहैबाय 162 भिउस दङ नैबे फार्स्टआवनो। दङ देखते आसे तले आसे कि नाय देखी गिदिर वानफोर दंना गैया नैबे माबा वेडिं भिडिअ खैराबारि लकेल वेडिं बेयाव जाथारसिगौमोन 891 दङ 891 दङ बेयो। ओमफ्राय नैबे आइयाबो नायना थानो हायाखै आंनि गोथाव बैग्रि जानायखौ। बिमायाबो नायनानै थानो हायाखै जाहैबाय गावनि बैग्रि जानायखौ। आरो मोनसे दंबावो नैबे गाहायाव बेबो जाहैबाय वेडिं भिडिअ हाबानि भिडिअ दङ बेयावबो 4.7K दङ बेयाव एसे जाजों आरोखि। आङो माखासे माबाखौ खोन्थाना होबाय सोरबाफोर लोगोफोर जानो गोनांफोर दङबा लोगो जानानै होदो। धनन्जय बसुमतारी फैबाय नै जोंहा आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय। नेटआ एसे स्ल'थ' जानाङामोन माथो बयबो बिदिनो सालायनायखाय एसे स्ल' जालांबायदांलै बुजिनो हाला। धनन्जय बसुमतारी बैसोमुतियारि धनंजय का अभी नहीं है ये अभी चलाएगा। मोनसे भिडिअ दङ बेहा बिराद मोजां बियो
बेखौ गावसिनानै होदो बिथाङा एकदम गोदानथार गासिबो गावसिनानै हरजोब धनन्जय बसुमतारीखौ गावसिना हरजोब बयबो रेलगारि सालायग्रासो बियो जिबिता हंले होनहरदों इयो जंखाय हरलायबाय नै जिबिताखौ गोदानफोर दङब्ला जोंहा जिबिता ब्रह्मजों लोगो खालामजोबदो बयबो सोरबाफोर ओमफ्राय नोंबो एसे नायनानै लादो जुदि लोगो खालामनो गोसो दंबा खालामहर बियो ट्रेन सालायदों जानो हागौ जोंहा धनन्जया ट्रेन ड्राइभारसो नालाय बियो ट्रेन ड्राइभारखाय बियो माबायाखै सम मोनाखैबो जानो हागौ आरो नेटआ एसे थांलाय फैलाय जायोना गारि सालायनायाव गासिबो दंजोबो जोंजों लोगोआ सोरबा एर'प्लेन ड्राइभार सोरबा ट्रेन ड्राइभार सोरबा ट्रेक्टर ड्राइभार गासिबो लोगो जाजोबनांगौ जोंहा दे आं ब्लु होना होनोसै गावस्रा ब्लुखौ लानानै माबाया लोगो खालामहरबानो जायो आं होबाय दे जिबिता लोगो खालामहरला जोबदो एमजि स्टेटास फैबायलै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय एमजिनिसिम आरो आंजों लोगो दंना गैया नायनानै लालाय आं खोन्थाना होनि नै आं नोंजोंबो फुरा दंखायो एमजि नायलाय फुरा अल नटिफिकेसनसो थुना होखायो आरोखि जायखौ लोगो खालामबाय माने आं अलावथ' थुना होखायो बेहा एसे मोजाङै दावखोथारदों माबाया 567 साबसक्राइबारा 56आव अनलि 56ल' बुरजायैनो दङ मोजाङानो नोंना माबाया गाज्रि नङा औ दङ दे नोंजों फुरा दंखायो आं माबा होखाबाय नोंनो खोन्थाहरबाय दा ओमफ्राय जाय जोंहा एमजिजों लोगो गैया लोगो खालामहरजोबदो जोंहा एमजिजों लिना जोंहा एमजिजों लोगो दंना गैया यो जोंहा दंना गैया एमजिजों एसे खोन्थाहरदो आरो लोगो खालामहरलायदो एमजिआ माबा गैया नै ब्लु गैया नोंसो खालामहरनांगोन लिना एमजिआ ब्लु गैया नोंनाव ब्लु दङ ओंखायनो नों खालामहरनो हायो औ थेंक इउ आं खोन्थाना होबाय जेनेबा फेट थायो बिसास थायो ओंखायनो आं खोन्थाना होदों बयखौबो माने
सोरबा सोरबा बिसास खालामाबो जानो हागौ लोगो दंलायना गैया होननानै। आङो जेसेबां हायो सहाय खालामो आरो नायोबो आरोखि। आरो जायखौ लोगो खालामबाय माने आं बेखौ अल नटिफिकेसनावसो थुनानै होखायो। जोंहा MG बेक हरफिनबानो जाबाय। जोंहा लिना ब्रह्मआ नोंखौ लोगो खालामबायनो, नोंबो माब्ला हरो हरबानो जाबाय जोंहा लिनानो। लिनाया नोंखौ सापर्ट खालामबाय जाहैबाय। जिबिताया होनदों बेखौ लोगो खालामहरबाय ने जिबिताया, दे बेबो खालामहरगोन जानांगौ, दा मानसिया गैथ'लालाय। जोंहा माबाजों दंना गैया, MGजों लोगो दंना गैया जिबिता? जिबिता नोङो MGजों लोगो दंना गैया? जुदि गैयाबा खालामनानै हो। आरो अन्नानै लाइक होना होबानो जाबाय दे, आं खावलायहरनाय थाबाय बयखौबो। आं दहाय फुङावबो फैदोंमोन खेबसे, ओमफ्राय दसेनो थांफिनदों आरो आं। मा होनखो, मा होनो माबाया जिबिताया होनदों MG नोंनि न'आव थांगासिनो दं नोंनि न'आव थांगासिनो दं। दा बेग हरफिनबानो जाबाय जोंहा MG नोंनि न'आव थांगासिनो दं जिबिताया। बेनिफ्राय नोंबो बेग हरफिनबानो जाबाय MG बुंदों आरोखि। ओमफ्राय MG होनदों नों बुंनाया ब्र, खायफा कमेन्ट खालामालासे थायो ना, बिनिखायनो लोगो दंना गैया बेखौ मिथिया। औ नुदों बयबो बिदि सिरि थानायखायनो जेबो मिथियालासिनो थायो आरोखि। लोगो दंना गैया जेबो मिथिलाया, ओंखायनो गासिबो बिदिनो लोगोखौ फुरा खोन्थानाया मोजां आरो। नोंखौ लोगो खालामनो थांदों MG, जोंहा जिबिताया नोंखौ लोगो खालामनो थांदों, नोंबो हरफिनबानो जाबाय। दिनै हरो ना गाबोन हरो, जिखुनु जाया हरबानो जाबाय दे। लोगो खालामबाय होनना बुंहरबाय नै MGआ, जिबिताया। जायफ्रा लोगो सानो बैसो भिउस कमेन्ट हरखायो आरो नायो। नंगौथ' आरो। थगायबाय माने गावनो थगायजाफिननाय जायो, मोनथिखायो नालाय। थगायलायनाया थिग नङा। इउटिउबाबो मोनसे चेन बिजनेससो नालाय, गाव नायनानैथ' खालामनो हाया। इउटिउबाबो मोनसे चेन बिजनेस बायदिसो नालाय, नोंजों आंजों सापर्ट गैलायाबाथ' बेबो जेबो सोलिलाया। ओंखायनो बिसासनि गेजेरजों सोलिनांगौ जायो आरो। ब्रेकफास्टफोर जागोना जायाखै लीना? ब्रेकफास्ट खाया हुआ है? नहीं। ब्रेकफास्ट किया है?
या नहीं जाखोना जादिया ब्रेकफास्टफोर दा ओंखामफोर जाबाय नामा आंथ' फुङावनो होख्लायखायो 8टायावनो मोनजायो आङो 8टायाव जाबाय हरनि 8टा ओमफ्राय फुंनि 8टा आरो हरनि 8टा आंना सिस्टेमा एसे बेलेगलाय खारला जोब्बायलै माथो सोर सोर दं मोनहाबो खारला जोब्बाय नामा गैलालै सयथि खामानि थागोनथ' आरो माबा माबि दे कौन आसिब्रा अलपमान खय दिबि जों दाउ कमेडि फैबायलै आंनि लाइभ स्ट्रिमाव जोबोर साबायखर थाबायलै जों दाउनिसिम आंबो थाङो नोंनियाव सम नेटानो खम मोनो नोंनियाव थाङोबा हरावसो फैयो नालाय नोंबो आं नोंनिखौ एसे नायना होनसै दे जों दाउ जोंहा जों दाउ कमेडिखौ लोगो खालामनानै लादो नोंना अबेबा भिडिअआ माबा जानानै दङ नंखायनो बे माबा जानानै दं दै मिथिबायना आं नोंजों जेनेबा लोगोआथ' दंखाथारोआनोसै जों दाउ नोंखौ माबा खालामनो हाया बिदि जाना दं आरोखि हाइट जानानै थायो नोंना भिउसआ बिराद खमलै जोंहा जों दाउ भाई नोंना भिउसआ बेनिफ्राय नै माबा दङ 12 भिउ दङ 65 28 बिराद खमलै जों दाउ भाई नोंना एसे नाजाबावदो एसे नाजाबावबासो माबाया नोंना नटिफिकेसन बे माबाया मेसेज इनबक्सआ अफ जानानै दंदां अबेबा आं नोंनि जायो आरोखि आं अलाव थुनो नाजाबाबो अल जाया आरो बेबायदि बे नंखायनो माबाखौ जेब्ला माबाखौ हगारो भिडिअखौ हगारो फुरा अलावसो थुनानै होखा होमबासो माने नोंनिया भिउसआबो बारायगोन गासिबो बारायगोन आरो आं बेखौ बुंखानाय थाबाय जों दाउ माबा खालामबा मोजाङै नायनानै दाबो हागोन नोङो दाबो हायो माबायाव थांदो थांनानै गासिबखौबो नायफिनजोब आरो जायखौ माबाजों जों दाउजों लोगो गैया जों दाउजों लोगो खालामना लादो जों दाउ नोंखौ लिंहरदो जोंहा लिनाया लिंहरदों लोगो खालामलायदो बयबो आरो माबा गैयाबा नोंना माबायाबो एसे दावखोबायमोन दावखोनायालाय खिन्थु 500 थांबायमोन जों दाउनिया मेसेज इनबक्सखौ मोजाङै अलाव थुनानै ला मेसेज इनबक्सखौ एकदम नायथारनांगौ बे जेब्ला भिडिअखौ हगारगोन होमब्लाथाय बिराद मोजां नायना लाखा आरो सेटिंफोरखौ अबेबाफोर गन्डगलफोर जादों नामा नङाबा माने सोरनिबा माबाया फैया नालाय मेसेज फैयाबा आरो नोंखौ सापर्ट खालामनो हाया जायो
नंखायनो माबाफोरखौ सेटिंखौ मोजाङै नायखानांगौ जेब्ला भिडिअ हगारबाय होनबाथाय नायथारनांगौ जोंदाव नोङो जोंहा लीना ब्रह्मखौ बेग हरफिनदो दे अननानै जोंहा बेग बिफिनदों दिनै हरो ना गाबोन हरो जिखुनु जाया हरबानो जाबाय जोंहा लीना ब्रह्मआ नोंखौ लोगो खालामहरबाय जोंदाव नोंबो य'य'आ खारबाय ने य'य'आ मैदेरसो नामा साननैसो मैदेरा जि दावराव खालामबाय सोरनावबा थांदोंदां ओंखायनो सिरिथार माथो नै रावबो कमेन्टबो हरला CIDसो नामा बेलाय जोंहा नै माबायाव फैलायबाय उइकि जिउ फेमिलि लाइक दान आंजों दंना गैया दे उइकि मेरे साथनो गैया आंजों गैया माथो आंजों गैया दे नोंनिसो माथो बेलाय आहा ना नामफोरखौ गोदान होलायबाय खाबाय दे स्क्रिनशट खालामखाबाय आं दाहाय नोंखौ लोगो खालामहरफिनसिगोन दे उइकि जिउ फेमिलि फैबाय नै जोंहा बिभुतिया जोंहा बिभुतिया गोदान चेनेल खुलिबावबाय सिरिनो खोन्थालायबावा नैबे उइकिया जाहैबाय बिभुतिसो दे गाइसमोन एकदमबारे खोन्थालाया आंखौ खालामनानै दोनहर ओमफ्राय आंथ' खालामखासै स्क्रिनशट खालामखाबाय आं नोंखौ दाहाय खालामसिगोन आं ओमफ्राय बिभुति मा ओंख्रि जाखो ना मोनजायाखै माइफोर गायदोंना गायाखै नाफोर मोनदों ना मोनाखै एसे खोन्थाहरदो नोंना गाबनायासो जि मोजां जायो नंखायफ्ला गाबबाबो एकदमबारे अरिजिनेल गाबनाय बायदि मोनगुलायो नोंनिया नंखायफ्ला गाबबाबो नोंसिनिथिं बिराद माबा दं नालाय नाटक दं नालाय माबा मा होनो थियाटार दं नालाय नोंबो एसे हाबफ्लांबायदों नङाब्रा ओंखायनोथ' हायो नोंबो एसे नाटकफोरखौ सोरां मन्जु माबा माबि दं नालाय नोंसिनिथिं कमेंट चाहिए कमेंट दे दो नेटफ्रा एसे अबावबा नांथा नुंथा जादोंदांलै अखा हाबाय थानायखाय अखायानो ज्राव नोंखौ CID माबा माबि बुंलायबाय थादोंलै य'य' मा होनदों उइकि सोलायाखै आदा हासबेन्ड नायो आदा आंखौ खालामखाबाय ने आंखौ लोगो खालामखाबाय ने बेबो मोनसे दा नङा होमबा बेयाव खिन्थु आंहा लोगो गैया नोंजों लोगो खालामगोन दे बिभुति बे मोनसेयावबो MGआ होनदों लीना ब्रह्म आं लोगो खालामबाय प्लिज
सेन्ड खालाम खिन्था हर ओमफ्राय जिबिताखौबो लोगो खालामबाय बेखौबो खोन्थाहरखाबाय नै जोंहा एमजिआ बेनिफ्राय इय होनदों रिना गालिया जिबिता हंले आंनि भिडिअखौबो एसे नायना होनोब्रा जोंहा बिभुति माथो एसेबो नायथारला आंनि भिडिअखौलाय भिउसआनो जानो रोंला एकदमबारे गावस्रा नायैखायनो एसे नायनानै होदो अननानै गासिखौबो नायाबाबो आधासो नायनानैबाबो होदो एसे कमेन्टफोर लिरना हर ओमफ्राय नायनायालाय नायो गोबावजों नायो आरोखि दा आं थियाटार गाया आं कलेज फरायावसो बानायोमोन दे नङा माने आङो नोंनि एक्टिंआ एसे जायो नालाय ओंखायनो बुंदों आरोखि आरो नोंसिनिथिं थियाटार बायसाफोरबो दङ नालाय ओंखायनो बिदि सानदों आरो Fagun Bana Sisu Parizibuna आं ओंखाम जागासिनो र' दे आदा फैफिनगोन थेंक इउ ओंखाम जाबाबो नायबाय थाबाबो जेबो नायबायल' था गोदान लोगोफोर मोनबाय थागोन सोरबा बिदिनो फैबाय थागोन आं खोन्थानानै होबाय थागोन लोगो खालामहोजो जोंहा विकि जिउ फेमिलिखौ आरो जिबिता ब्रह्मखौबो लोगो खालामनानै होजोबदो गावसिजोबदो माथो लाइकआनो फैयाखै ब्र मा होनदों अननायाबो बयबो ब्रादारनि जाखिनि समनि गेजेरावनो मोनहा दसे सम फैदों दा बाबो प्लिज बयबो ओरैनो ओंखारलाङा लाइक होलां बयबो थेंक इउ स' माच सोरबाफोर जुदि बिदिनो आंनि लाइभआव फैनानै दसे समबावबो फैबाय बेखौनो जोंहा एमजिआबो बुंहरदों बयबो अननानै आंनि माबाखौ एसे थुनानै होलांदो दे थुनानै हो आरोखि
होमबासो आंबो एसे दावखोलांगोन नालाय बेखौनो बुंदों जोंहा एमजिआबो। ओमफ्राय लिनाया जागोन दे होनना बुंदों। बेनिफ्राय उन्दैनिफ्रायनो एक्टिं खालामनो मोजां मोनो आरो मेथाइ खननोबो आंनि हबि जेबो नङा आदा। साननायनि थाखाय थेंक इउ आदा। औ जेनेबा नोंनि माबाफोरखौ एक्टिंफोरखौ नायदों नालाय आङो माबायाव नोंनि इउटुबनि गेजेरजों नों हगारदों नालाय नोंबो एसे माबा मोनोबा हागौमोन आरो एसे मोनबावनांगोन मास्टार मोनबावनांगोन आरोखि मोनसे होमबा आरो साबसिन हाबावगोन। आरो माखासे ग्रुपजों हाबफानो मोनबा सर्ट माबाफ्रावबो हागोन आरो नोङो बेबायदि मोनो नोंना एक्टिङा जायो आरो। थेंक इउ आदै इय' हरदों जाहैबाय आंनाव वाट्सएपाव। इय' मोनबाय दे नोंनि नाम्बारखौ आंनि वाट्सएपाव हरनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय। नोंखौ दाहाय माबायाव सोना होसिगोन आङो वाट्सएप जोंनि इउटुबनि जोंहा वाट्सएप दं नालाय बेयाव सोना होसिगोन आङो। बिदिनो गोदान लोगोफोर मोनगोन। लिनानोबो नांगौ नामा? नांगौबा आंनि फनाव फन खालामहर बेनिफ्राय नोंखौबो सोना होगोन आङो माबायाव जोंनि वाट्सएप ग्रुपाव इउटुब वाट्सएप ग्रुपाव आरोखि इउटुबनि जेसेबांखिनि इउटुब लोगोफोर दङ बेखौ सोनानै होनाय जादों आरो बेयाव गोदान लोगोफोर हाबगोन। बेनिफ्राय जुदि नांगौबा आंनि फन नाम्बारखौ ला आं खोन्थाना होनो दे लिरनानै लालाय। आच्छा जेएमआर प्रडाक्सनावबो दंना? जेएमआर प्रडाक्सनाव फैगासिनो दं ने? थेंक इउ नायगोन दे। जेएमआरआ आंजों दंखायो माबायाव। ओमफ्राय लिनाया आंनि फन नाम्बारखौ ला दे जुदि नांगौब्ला आंखौ वाट्सएपाव नोंनि नाम्बारखौ लिरनानै हरबानो जाबाय। आंनि नाम्बारा जाहैबाय नैबे 9957340470 बे नाम्बाराव आंखौ फन खालामहर आरो नङाबा वाट्सएपाव सोना हरबानो जाबाय। बेनो आंना वाट्सएप ग्रुपआ वाट्सएप नाम्बारा। आरो एगेन 9957340470 दंखायो आदा। थेंक इउ दङब्ला हरना होबानो जाबाय दे। एमजि नोंबो माबा दंखायोब्ला माना होबानो जाबाय दे आंनाव वाट्सएपाव हरनानै दोनबानो जाबाय। जिनि पुर्निमा न? थेंक इउ जोंनाबो बुरिया ओंखारलांबाय जैग' होनो थांबाय। जोंनाबो बुरियाबो जैग' होनायाव थांबाय। आं थांनाय जायासै आं थाङासै आरोखि जोंना बुरिया थांबाय।
दे थेंक इउ लाखिनोसै लाखिफिनबा लिनानिफ्राय आङो लाखिसे दे थेंक इउ वुकी बिभुति दे थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे सम नुजाथिफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर थादों बिदिनो सम नुजाथिफैबाय थागोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय लाइक होनायनि थाखायबो जोबोर साबायखर थाबावबाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय दे फन हरबावद' आं एसामिस खालामगासिनो दं नोंनाव होननानै रिप्लाइ खालामबानो जाबाय दे एसामिस खालामो ना मा खालामबानो जाबाय जिखुनु जाया वाट्सएप नाम्बारखासो आंना बेयो माबाया आंनि फन नाम्बारा वाट्सएप नाम्बार आरो बेनो आंनिया बेनिफ्राय नोंनि माबाखौबो एसे खोन्थाना होलांखादो हरफा आरो माबायावबो कमेन्टआवबो एसामिसावबो लिरना हरखा मा नाम होननानै नामखौबो लिरना हरफा आं माबायाव लिरनानै लायोबा एसे साबसिन जागोन नालाय नामजों जाबजों आं लिरनानै लागोन नालाय ओंखायनो एसामिसावबो लिरना होफाखा आरोखि आं उमुर होननानै एमजि स्टेटास होननानैनो लिरना ला आंनाव कमेन्टआव हर आरो बिदि होननानै सानै ल'थारसै माथो सोरल' दंसै बुजिनो हाला देलाय सोर दंबावो सानैयाव जिउनै साया माया दान्दिसे बिना नोंखौ लानानै गेलेजाया जिउनै साया दान्दिसे बिना आंनि फुल नेमखौ खिन्थानोसै आं देलाय एमजि गयारि जागोन जिआव गयारि जानो हागौ कमेन्ट प्लिज आंनि फुल नेमा जाबाय मिथिंगा
ब्रह्म थेंक इउ अ दे आंलाय आरो एम जि थानायखाय जिया गयारि जागोन सानदोंमोन उल्थासो जालाय जिखुनु जाया माबायाव लिरनानै हरबानो जाबाय कमेन्ट इनबक्सआव माबायाव आंनाव मेसेज खालामनानै हरबानो जाबाय दे माबाजों वाट्सएपआव आंनाथ' बेनोखा नामा बेनो आरो आंनाबो दिदोमखौनो लिरो आंबो माखौ लाखिनो होबाय ने आं लाखिफिनबाय दे लिनानिखौ लाखिफिनबाय ओमफ्राय बहामोन नोंहा न'आ एमजि मिथिंगा नोंना न'आ बहामोन एसे खोन्थाहरगोन नामा आं क'क्राझारनिसो थेंक इउ लोगो मोनगोन क'क्राझाराव बिजामादैफोर जानो बिराद दं आंहा क'क्राझाराव नैबे गरम बन्दआवनो थांनो हागौ आंबो आं उदालगुरिनि आं जाहैबाय उदालगुरि टाउन खाथिनि माइदांगुरि होननाय जायगानि दे जागोन दे फन खालामगोन दे बेयाव बिजामादैनि न'आबो बे माबायावनो माबायाव मावो बियो मिडियायाव मावो आरोखि जोंहा आब'नि बिजामादै आरो आंनिनो बिजामादै जाहैबाय रबि बरगयारि एसामिस माबायावबो थायो बियो 365आव रबि बरगयारि होननाय सासे माबा दंना मिडियायाव थायो आरो बियो 365आव दङ माबा माबि बिदिनो माबायावनो हाबबाय थायोलै बियो निउसनि एंकर आरो सासे एसामिस एंकर रावबो गैला
मिथिगौ चेनेलफोरखौ मानसिखौबो सिनायनांगौ आं औ सिनायखागोन रबि बरगयारि होननानै माबा खालामबानो मिथिखायो रबि बरगयारि माबायावबो इउटिउबावबो मिथियो बेहाय इउटिउबबो दङ सरि माबायावबो मा होनो फेसबुकआवबो रबि बरगयारि बिदि लिरबानो मिथियो फेसबुकआवबो रबि बरगयारि बिदि दङ बेहा 365 बेयावबो दङ बे निउस एंकर आरो बे रावबो गैला आंखौ गारनानै खारजोब्बाय सोरबाफोर हाबफैफिनलायबाय माथो जिबिता बेनिफ्राय नों बबेनिमोनलाय एसे खोन्थाहरगोन नामा लिना दं दे थेंक इउ लिनायाबो दङ जाहैबाय जिबिताया बबेनिमोन एसे खोन्थाहरफिनगोन नामा ओमफ्राय लिनायाबो बबेनि एसे खोन्थाहरदो अननानै मोनथिनो लुबैबाय खिरि जाना दोनोबा अखा हानायखायनो मानसिफ्रा बबेबा माइफोर गायहैदोंदां मालाय अखा हादोंना दासो माइ गायनायनि खिथा हरजोबलायदो बयनोबो लायना थांसै बयबो औ बयबो थानायाव दे थेंक इउ जिबितानिसिम जोबोद साबायखर थाबाय जोबोद साबायखर थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव दसेबाबो नुजाथिफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय जिबिता थांबाय गोदानफोरबो हाबफैया माथो मा जाखो बहा थाखोमाजोबखो एमजि ना बिसिखौ जाखांबाय नायफिनबावफिनबाय आं 569 एसे नाजाबावबानो जासिगोन नोंनाबो एसे नाजाबावबानो जासिगोन बोलो होबावदो एमजि मिथिंगा
एसे नाजाबावदो होनदां नाजाबावबानो 1K जाथारसिगोन लिना बाय बाय आंनिफ्रायबो जोबोर जोबोर साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव दसेबाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर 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 आंनि गोसो गोरबोनिफ्राय हायोब्ला फैफिनबा आं एसे गोबावसिन थागोन हारसिङै रायज्लायबाय थागोन आङो ओंखामफोर जाखांनानै ओंखारबोफिनबानो जाबाय दाहाय थगाय थसिब्लाबो ओंलै मा जायोथाय रिप्लायानो फैया बुजिनो हाया रिप्लायानो फैया मा जानायनि हराथाय लाजियो ना मायो আহিবা নাহে যদি কালি ৰাতি औ आङो फुंनि 8टा बेनिफ्राय हरनि 8टा बे माबाखा आरो रेगुलार टाइमखा आरो माने फुंनि 8टा आरो हरनि 8टा गथ'फोरजों समान समान जानाय जायो गथ'फ्राबो जेनेबा स्कुलाव कलेजाव थाङो नालाय ओंखायनो बिसोरजों समान समान जाफानांगौ जायो आरो बिसोरबो जेनेबा माबाफ्राव स्कुलाव थाबाय ओमफ्राय सुटि जाबाय 2टासोआव आरो बिनिफ्राय टिउसनाव थांबाय टिउसनाव थांखांनानै फैनानै ग्रोब बिदिनो 8टासोआव मिलायजोबो आरो बयबो आंबो बिदिनो दखानाव थायो नालाय आंहाबो दखान दङ ओरैनो फिसानो दखाननिफ्राय थांनानै आंबो ग्रोब मिलायहैनोसै आरो 8टायाव ओंखायनो हरनि 8टाया माने एकदमबारे इम्परटेन्ट आरो जोंनि थाखाय फुंनि 8टा आरो हरनि 8टा दाथ' नै एसे माबा जादोंलाय सरकारा स्कुलखौ कलेजफोरखौ आरो एसे एडभान्स खालामना होदोंमोन नालाय अबसेनि मैयानिफ्राय दाखालिनिफ्राय माबाखौ बन्द गरम बन्द होबाय नालाय नोमबाजिया खाथिनिनो बारा गोजाननि नङा मोननै स्टेसन बारनानै आरोखि टंला होननाय जायगानि उदालगुरिनिफ्राय उदालगुरि टाउननिफ्राय मोननै स्टेसन बारलांनांगौ आरो उदालगुरि हरिसिङा टंला होननाय जायगानि आरो जायगानिनो होनजायो एखे डिस्ट्रिक्ट नै सुमित बसुमतारिया दासो फैनो हादों सुमितआ नै एमजिजों लोगो खालामना लाग्रोदो एमजि नोङो लोगो दंना गैया जोंहा सुमितजों बियो भालुकफुंनि सुमितआ भालुकफुंनि
बे जायगाया खैला सिनेमा जादोंमोन बिसिनि जायगायाव बिराद मोजां जायगा माब्लाबा फैनो हागोन सुमितनियाव आंबो थांनो नागिरगासिनो दं सुमितनि जायगायाव बिराद मोजां जायगाथार सुमितनि जायगायाव भालुकफुं होननाय जायगायाव सुमितजोंबो लोगो जादो एमजि सुमित नोंबो एमजिखौ लोगो खालामहर बेनिफ्राय माब्लाबा थांखागोन थांनायालाय जोंनिफ्राय ट्रेना डाइरेक्ट दंहैखायो भालुकफुं थांग्रा ट्रेन दा समखौ होनो हाया जानानै दङ ओंखायनो थांनो हाथ'वाखै आंबो थांफेरनाय जायाखै लोगोफ्रा थांजोब्बाय ओरैनो बेरायहैदों आरोखि मा होनदों आदा आंजों जानो होलाय कमेन्ट आं खालामबाय आदा नायदो ओइ नै जोंहा एमजि खालामबायनो नोंखौ जोंहा सुमितआ औ आदा बेरायनाय लोगो खालामबायनो नोंखौ सुमितआ दा खालामो ना गाबोन खालामो जिखुनु जाया खालामनानै होबानो जाबाय जोंहा सुमितखौबो खालामहरनानै होफिनबानो जाबाय आंनि वाट्सएप ग्रुपाव दंखायो जोंहा सुमितआ दाखालिनो सोदों आङो वाट्सएप ग्रुपाव दिनैबो नोंखौ सोयोब्ला नोंबो मोनबाय थासिगोन आरो वाट्सएप ग्रुपाव गोबांथार फैदोंमोन सुमित नों लोगो खालामहरदोंबा खालामना हरबानो जाबाय खालामना हरबाबो जागोन नटिफिकेसन थांथ'वाखैनो नटिफिकेसन थांबा दा हरफिनगोन जाहैबाय आंनि वाट्सएप ग्रुपाव मोनखासिगोन एमजिखौबो सुमित बेबो आंनि वाट्सएप ग्रुपाव हाबखासिगोन लोगो मोनबाय थाखासिगोन आरोखि भिडिअ हगारबाथाय मोनखागोन आरो लोगो खालामना हरबानो जाबाय सुमित सोरबा सोरबा बिसोर दंना बिसोरखौ खालामना हरबानो जाबाय बिसोरजों दं नै लिना दङ लिनाजों लोगो खालामाखै सुमित थांनाय जायोब्ला नोंसिनिथिं आं फन खालामखागोन नोंनि फन नाम्बार दंखायो नालाय जेबो सिन्था खालामनाङा थांगोन थांनायालाय बे गरम बन्द समावनो थांगोन नोंहा बेसेबांसो दावखोखो नायनोसै आं सुमितखौ दावखोबायानो माथो एसे साननैसोनि गेजेरावनो 4, 8, 9 दावखोबाय दे एसे द्लामै दावखोबाय बे मास मोननैसोनि गेजेरावनो नोङो 1K जाथारसिगोन दे नोंना भालुकफुंनि खबर मोनदों बेयावबो एसे बुरजायैनो फैदों बेखौबो
मोजां मोजां भिउस दङ बुरजा बुरजा भिउस खालामगोन दे मानो सापर्ट खालामा खालामो नै जोंहा नै लिना दंबावो लिनाजों खालामना हरबावदो सुमित लिनाजों खालामना हरबावदो लिनाजोंबो जाहरबानो जाबाय खालामबायनो लिना नोंखौ सुमितआ लोगो खालामबाय जाहैबाय नोंबो हरना होबानो जाबाय सुमितखौ आंनि WhatsApp ग्रुपाव दंबाय थाखायो जोंहा सुमितआ आरो बिदिनो गोदान गोदान लोगो मोनबाय थागोन गोदान गोदान आरो भिडिअफोरखौ नायनानै होबानो जाबाय सुमित मिन्थिबायना बिदिनो माबायाव फैबाबो WhatsAppआव फैबा गोदान गोदान भिडिअ फैयोब्ला नायनानै होबानो जाबाय बेयाव गोदान गोदान भिडिअखौसो हगारनाय जाखागोन नालाय लोगोफ्रा सुमितखौबो आरामनो खालामना हरफिनबानो जाबाय सुमितआ खालामनानै हरबाय जाहैबाय सोर सोर दङथाय कमेन्ट हरदो अननानै सोर सोर दङ लिना दं सुमित दं comment please जाखांबाय सुमित फुंनि जाखांबाय नामा सुमित खाना पीना हो गया सुबह का
जाखायो फुंनि 8टा आरो हरनि 8टा लांसै नामा ओंखारलांसै नामा थायोबा था एसे जेबो खामानिबो गैखाया आंहा दिनै ओंखायनो एसे गोबाव थागोन आरो गोबाव थागोन एसे दिनै मानसि गैया दिनै मानसिया खमथार अखा हादों जोंनाव दा अखा हानायनि थाखाय दा फुंजा बारा मानसि गैया मैया मानसिबो दङ एकदम बिराद बेस्थ'मोन आं ओंखायनो लाइभफ्रावबो थांनो हाया मानो हाया जादों मैया स्टाफआबो गैया दिनैबो स्टाफ गैया नैबेखौ नैबे उकिजों खालामहर नैबे उकिया नैबे उकिजों खालामहर उकि जिअ फेमिलिजों खालामहर नोङो सुमित बेबो खालामहरफिनखायो आरोखि बेहा आरो गुबुन मोनसे चेनेल दंबावो बेना जाहैबाय र' मोनसेया मामोनलाय बिभुति नाममोन आरो बेना मोनसेया बिभुति नाम दङ बेखौबो खालामना हरनानै दोन खालामखागोन बियो थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमफ्राव दसे सम नुजाफैनो हानायनि थाखाय एमजे स्टेटासनिफ्राय आंनिफ्राय रोजा साबायखर थाबाय
लोगोफ्रा फैयाखैलै नै सुमित दसे नेथ'बाय था दा फैगोन फैनोबो हागौ दसे थाथ'बाय था दा मोननो हागौ नोङो दसे थाथ'बाय था र' सुमित नोङो थांनाङा मा होनदों आंनि धुप सावदों धुपखौनो सावबावाखैमोन आं धुपखौनो सावबावाखैमोन दासो सावनोसै सावबायानो पासस' जाथारसिगोन खालामना होदो जागोन दे लासैनो सिन्था खालामनाङा बिदिनो दिनै नों बिदिनो मालायनि लाइफफ्रावबो हाबहैलाबायनानै हो मिथिबाय मालायफोरनि लाइफआव हाबनांगौ आरो কেমন ভালো হ্যাঁ কি কইল আজকে যাবো না যাবো না আজকে ঘরে আজকে বৃষ্টি দিল না বৃষ্টি দিল তো যান যাবো না তারপরে এই তো কাম হলো না কেন বৃষ্টি দিয়ে দিল বৃষ্টি তো শো খাইয়া দিল একদম সকালে তুমি দিল না কিরম বাপরে বাপ কিমান চশমা গিলা দামি আসে কোন দামি আসে কিমান একটু 100 টাকা নেও না নেও আজকে যাত্রা করি তোমার হাতে থেকে নেও না যাত্রা করো না আজকে যাত্রা করে যাও বুঝছেন যাত্রা করে যাবো না ওই না দাদা এটা অল্প ছোট আছে এটা অল্প বড় ছোট হয়েছে নাকি হ্যাঁ হ্যাঁ নিয়ে যাই কিছু না